खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चैनेलाव बरायबाय आं दा दङ नैबे सिमलायाव आरो नोंथांमोननो दिनै आं बे ब्लग्स भिडिअ दिन्थिनो नागिरदों ककिलाबारि फार्मनि गासै नुथायखौ बे फार्मनि साखाथियाव जों दा दङ नैबे गुरुमारा गामिथिंजाय नैबे हाबलांनाय लामाथिंजाय जों दा दङ नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव ककिलाबारि फार्मसिम थांनानै बेनि गासै नुथायखौ दिन्थिगोन जों जा जायगायाव दङ बेनिफ्राय 1.5 किलोमीटरनि गेजेराव बे ककिलाबारि फार्मा दङ नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग्स भिडिअआव बे ककिलाबारि फार्मनि गासै नुथायखौ रोखायै दिन्थिगोन। हाय फ्रेंड्स दानिया नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे ककिलाबारि फार्मनि साखाथियाव नांजाबनानै थानाय गुदि फरायसालि बे गुदि फरायसालिनि मुङा गुरुमारा आदर्श गुदि फरायसालि जोबोर समायना नुथाय बेवहाय सोलोंथाइनि गिबि जा जुरिजेननाय बे गुदि फरायसालिया दङ लोगोसे नोंथांमोना उनथिंजाय नुहुरनो मोन्दों नैबे ककिलाबारि फार्मनि हाबजेननायनि गेट लोगोसे बेनि साखाथियाव गोबां बिबांनि जा समायना नुथाय नारिकल दंफां बायदिफोरखौ गायना दोनदों लोगोसे बे साखाथियाव नांजाबनानै थानाय गामिनि मुङा गुरुमारा जानायनि थाखाय जानो हागौ नैबे गुदि फरायसालिनि मुंखौबो गुरुमारा आदर्श गुदि फरायसालि मुङै दोनदों। फै नैबे ककिलाबारि फार्मसिम सफैबाय दिनैनि बे ब्लग्स भिडिअआव आं नोंथांमोननो ककिलाबारि फार्मनि गासै नुथायखौ दिन्थिनो नाजादों लोगोसे बे ककिलाबारि फार्मनि सोमोन्दै आं इन्टारनेटआव फरायनो मोननाय बायदिब्ला बे ककिलाबारि फार्मखौ गिबि खेबनि थाखाय 1971 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन बे ककिलाबारि फार्मखौ भारत सरकारजों लोगोसे आसाम सरकारजों लोगो नांनानै सीड फार्मिं नि मुङै सिनायथि होदोंमोन बे सीड फार्मिंनि मुङै सारा भारत हादरावनो मोनसे समाव मुंदांखामोन लोगोसे बे ककिलाबारि फार्मनि एप्रक्सिमेटलि जा बाउन्डारि एरिया बेयो जाहैबाय 9 स्क्वायर किलोमीटर बे ककिलाबारि फार्मा मानास नेशनेल पार्कनि जा बुयापारा रेंज अफिस दङ बेनि सानजाथिं थानाय बे ककिलाबारि फार्म लोगोसे बेनि साखाथियाव नांजाबनानै दङ मुंदांखा मानास मावजि गेन्द्रि इको टुरिज्म ससाइटी नोंथांमोना केमेरानि साहाथिंजाय नुनो मोन्दों नैबे मानास नेशनेल पार्क बे ककिलाबारि फार्मखौ 1971 मायथाइनिफ्राय गोबां आबादनि जा आयदाफोर बेखौ लानानै मावनाय जादोंमोन 2001 मायथाइसिम बे ककिलाबारि फार्मखौ भारत सरकारजों लोगोसे आसाम सरकारजों सोलिबोदोंमोन नाथाय गोबां बिथांमोननि साननाय बायदि जाफुङैलाय 2001 मायथाइयाव बे ककिलाबारि फार्मखौ जालदाब गारनानै दोनदोंमोन नाथाय 2003 मायथाइयाव जेला जोंनि बिटिसि सरकारा बे ककिलाबारि फार्मखौ नायबिजिरनानै मोजाङै जा डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बे बिथिङाव नायोब्ला दासान्दि बे ककिलाबारि फार्मा जोबोद डेभेलप जाबोगासिनो दङ दासान्दि बावैसो सिगाङाव आं फैबाय थानाय समाव बे ककिलाबारि फार्माव बर' माइ गायनायनि नुथायखौ नुदों बेखौबो जोङो दुब्लिबारियाव थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव आंजों लोगोसे दंफायो बर'सा देरसा यूट्यूब चेनेलनि बिथां राकेश रामसियारिजों लोगोसे जों सानैबो ज' लोगो नांनानै दिनैनि बे मुखुब समखौ दोनथ'नानैब्लाबो बे ककिलाबारि फार्मसिम फैदों बिथाङा गोबां इनफरमेशन आंनो हेफाजाब होदों लोगोसे जों सानैजों जाखिनि डाटाखौ कालेक्ट खालामनानै मोनदों बेनि सायाव सोनारनानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। गोबाव समनिफ्राय ककिलाबारि फार्मनि सायाव यूट्यूबाव आं
गोबां कन्टेन्ट्सखौ नागिरदोंमोनब्लाबो मोननाय जायाखै लकेल गाइड्सनि गोनांथि दङमोनब्लाबो सम आरो असुबिदानि थाखाय जाखिनि बिथांमोना फैनो नागिरदोंमोन फैनो हायाखै अब्लाबो दिनैनि बे ब्लग्स भिडिअआव आंजों दङ बिथां राकेश रामसियारि हाय फ्रेंड्स गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे ककिलाबारि फार्माव दासान्दि गोबां बर' आइजोफोरा बर' माइनि खोथिया फुनाय नुथाय नोंथांमोना नुनो मोनदों बिथांमोना दिनैनि बे समाव जा सान्दुं बेनि दुखु जारला खस्थ'खौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि जा बर' हारिमु माइ गायनाय बायदिखौ नुदों बेवहाय गोबां बिबांनि बर' आइजो बिथांमोना दासान्दि खोथिया फुगासिनो दङ दिनै जों जोबोर लाखि सानसेनि हाबाफारियाव फैदोंब्लाबो बेबायदि नुथायखौ नुनो मोनदों नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे गोबां बिबांनि बर' आइजोफोरा खोथिया फुगासिनो दङ लोगोसे बिथांमोननि फुनाय नैबे खोथियानि जा आखा बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों दैज्लां समाव जा माइनि खोथियाखौ फुयो बेनि आखाया जोबोर गिदिर जायो नाथाय बे बर' माइनि जा आखा बेयो जोबोर फिसा मानो होनब्ला बेनि जा खोथियानि ग्रथ बेयो जोबोर गुसुं बेनिखायनो बेनि आखानि जा साइज बेबो फिसा जायो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे खोथियानि आखा बेवहाय बर' माइ जा गायदों बे बैसागोनि समाव हाजाहैगोन बेनि जाखिनि आबाद मावदों बेखौ बेनि ककिलाबारि फार्मनि जा स्टाफ बिथांमोनानो बे आइजोफोरखौ गायहोनो लाबोदों बेखौ रावबो पार्सनेलि गायाखै बे एग्रिकालचार फार्मनि आन्दाराव थानाय गासै स्टाफआ बे आबादखौ मावदों बेनि नुथायखौ थारैनो नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों दानिया जों आरोबाव ककिलाबारि फार्मनि साखाथियाव नांजाबनानै थानाय जाखिनि बाउन्डारि बे बाउन्डारिनि आन्दाराव थानाय फिसा फिसा नुथायखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांबावनो लादों गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया नैबे दुब्लिबारिनिफ्राय जों ओंखारलांनो लादों लोगोसे दिनैनि बे जा ब्लग्स भिडिअ ककिलाबारि फार्म बेनि थाखाय आं स्पेसियेलि दिनैनि बे नुथाय बे माइ गायनाय नुथायनि सायाव थाम्बनेलखौ लानो नागिरदों बेनिखायनो आं बे थाम्बनेलाव जा माइनि खोथियानि जा आखा बेखौ लानानै मोनसे थाम्बनेल लानो नागिरदों लोगोसे नैबे पजिशनाव आं थाम्बनेलखौ लानो नागिरदों गोबां बेवहाय आइजोफोर दङ बिथांमोना दासान्दि खोथियानि जा हाब्रु बेखौ सुगासिनो दङ बेखिनि जायगायावनो आं दिनैनि बे भिडिअनि थाम्बनेलखौ लानोसै फ्रेन्ड्स दिनै सानसेनि हाबाफारिजों ककिलाबारि फार्मनि गासै नुथायखौ नायदिंगासिनो लोगोसे नोंथांमोननोबो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिगासिनो दानिया ककिलाबारि फार्मनि गेजेर बाहागोआव दङ आङो लोगोसे बेनि खायसे माने एरिया लानानै जा अफिसफोर दङ बेखौ दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनदों नैबे मिल्क प्रसेसिं प्लान्ट डायरी जा बानायो गाइखेरनिफ्राय बेनि मोनसे डिपार्टमेन्ट बेवहाय गायसनजेनदों गिबि 2018-19 बेखौ गायसनदों बिटिसि गभर्नमेन्ट क'क्राझार बेवहाय बावैनो गासै सुबिदाया मोनजोबसिगोन बेबायदिनो ककिलाबारि फार्माव गोबां डिपार्टमेन्ट दङ बेवहाय ना फिसिनाय जायो लोगोसे अमा फिसिनाय जायो लोगोसे हांसो दाउ बायदिफोरखौ फिसिनाय जायो नाथाय गोबां नायफिनै गैयैनि थाखाय हेफाजाब गैयैनि थाखाय बेनि गासै जा खामानि बेफोर बन्द जाजोबनानै दङमोन नाथाय दा बिटिसि गभर्नमेन्टनि नारा नाथा जुजिनायाव गासै खामानिया सोलिफिननो आखायाव लादों जोबोर समायना नुथाय लोगोसे बे ककिलाबारि फार्माव गासै 57 भिलेजनि गासै सुबुंफ्रा थांना थानायनि मोनसे राहा मोनो बेवहाय खामानि मावफैयो खायफाया बेवहाय हाजिरा हिसाबै मावो हाय फ्रेन्ड्स दानिया आं दङ नैबे ककिलाबारि फार्मनि गेजेर बाहागोआव लोगोसे जा जायगायाव आं दं बे जायगाया टटेलि ना फिसिनायनि जायगा बेवहाय गोबां बिबांनि फुख्रिफोरखौ नुनो मोनदों गोनोखो आदबजों बेवहाय गोबां जातनि नाखौ फिसिनाय जायो बेवहाय गोबां नानि जातफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन
गोनोखो आदबजों दासान्दि बेवहाय नानि आबाद मावगासिनो दङ। लोगोसे नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुनो मोन्दों बुहुमनि मादावनो मुंदांखा मानास नेशनेल पार्कआ केमेरानि उनथिंजाय। बेवहाय साखाथियाव दङ मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजिम ससाइटि। बेनि नुथायखौबो जोङो गुबुन मोनसे भिडिअ'आव दिन्थिनो लागोन। लोगोसे बे ककिलाबारि फार्मआ मानास नेशनेल पार्कनि बुयापारा रेन्ज अफिसनि सानजाहाथिंजाय थानाय जायगा। बे टटेलि 9 स्कुवेर किल'मिटार एरियानि गेजेराव गोसारनानै दङ होननानै आं मोनसे लिरबिदाङाव फरायनो मोन्दों। So friends, दिनै सानसेनि हाबाफारियाव जेसेबां हायो नोंथांमोननो ककिलाबारि फार्मनि एरियायाव जाखिनि नुथाय बेखिनिखौ दिन्थिबाय। गोबां दंबावोमोन नाथाय बेलासे सम जाबाय, आंबो आंनि थांखिसिम थांफिननांसिगौ। बेनि थाखाय गासै नुथायखौ दिन्थिजोबनो हानाय जास्लाबदिया। लोगोसे दासान्दैसो ककिलाबारि फार्मनि गोदान महरा डेभेलपनि लामायाव। लोगोसे नोंथांमोना थाबैनो बे ककिलाबारि फार्मनि जा एरिया बेवहायनो बिटिसि सोरखारनि खुंथायजों थाबैनो एग्रि जा इन्जिनियारिं कलेज बे जाफुंगोन। लोगोसे बेवहाय आरोबाव खोनानो मोन्दों साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गंसे कलेजाबो बेवहाय जौगोन। बेनिखायनो बे ककिलाबारि फार्मआ थाबैनो जोबोर मुंदांखा जानायनि लामायाव। लोगोसे बेवहाय सारा भारत नाङैनो गोबां फरायसाफोरा बेवहाय एग्रिकालचार इन्जिनियारिं कलेजाव फरायनो फैगोन। बेनिखायनो बे एरियाया थाबैनो जोबोर मोनसे दावगानायनि लामायाव। लोगोसे थाबैनो बेवहाय गोबां टुरिस्टफोराबो बे जायगाखौ नायदिंनो फैगोन। दिनै सानसेनि जा प्रग्राम बेवहाय फैनायनि गुबै थांखिया गोबाव समनिफ्राय आं इउटिउबाव ककिलाबारि फार्मनि सायाव भिडिअ' नायदोंमोन नाथाय नुनो मोननाय जायाखै। अब्लाबो जों सानसेनि हाबाफारि लानानै बर'सा देरहासार चेनेलनि बिथां राकेश रामसियारिजों आंजों लोगो नांनानै बेसिम फैदों। थ' जिखिनि नुथाय दङ बेखिनिखौ दिन्थिबाय। लोगोसे खायसे इनफरमेसना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आसा फारि। बे ककिलाबारि फार्मआ बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमलाया जोबोर पपुलार जायगा बे एरियायाव। लोगोसे बेनि साखाथियाव गुरुमारा होननाय मोनसे गामि दङ, बेबो जोबोर मुंदांखा बे एरियानिनो। थ' फाइनेलि दिनैनि बे ब्लग भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नो लाबाय। थाबैनो नोंथांमोनजों गुबुन मोनसे ब्लग भिडिअ'आव लोगो मोननायनि आसाथिजों दिनैनि बे ककिलाबारि फार्मनि सायाव लानाय बे ब्लग्स भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।